जोंना आंनि नाम गैया दस्रानि नाम दङ ओमफ्राय बयखौबो मिलायलायनायनि गेजेरजों जाय जायहा मोनदों रानलायनानै जानो थिनदों आरो दाख्लि आं खिन्थाखानाय बायदि दिनैहाय जाबाय आरो 4 तारिखआव लोगोफोर मिटिङा ओमफ्राय जाय दाख्लि आंनि भिडिअखौ सिगाङाव नायदों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ ओमफ्राय दिनैहाय मा जायो मिटिङावहाय बेखौ नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय अब्ला थुदो जोङो मिटिङावहाय हाबैनि माखासे मानसिफोर ज' जाफैखाबाय जोंहा दा सफैदों आरो जोंना मिटिङा नैबे न'आवनो जागोन आरो लोगोफोर माखासे आइजोफोरा जिरायनानै दंखायो हनै सिगां सफैनायफोरा जोंहा दा सफैदों ओमफ्राय हाबैनोसै आरो जों माबायदि साजायदों सिङाव नोंथांमोनाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय जोंहा सफैग्रोबाय नै अफिसारफ्रा दाबो सफैया लांदांसो सिगाङाव ओमफ्राय ओरै जों जिरायनानै दं आरो दिनै फिन खेबसेबाव जोंनि मजाथि भिसिडिसिनिफ्राय रेलि खालामनो जमा जाबाय नै लोगोफोर बिसोर गासिबो मजाथि भिसिडिसियावहाय गोलैनाय आइजोफोर मजाथि भिसिडिसिनि सिंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर आरो गासिबो लोगोसे जोंबो थांनोसै कलेजनि आइजोफोर कलेजनि रेलि खालामनो नागिरदों कलेज उइकनि रेलि खालामनो नागिरदों नै स्टुडेन्टफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि स्टुडेन्टफोर दामग्रा दङबा मोसाजागौमोन दामग्रा दङबा सिगांनिखौनो खोनाफैला बेबायदिनो स्ल'गान होयै जोङो ससे थाबायलांनानै फिन हाबफैफिनबाय आरो जोङो स्कुलावहाय जोंनि मिटिं जानाय जायगायावहाय लोगोफोर ओमफ्राय अखा एसे हानायावनो जोङो मिटिंखौ बायहेरायाव लानांबाय आरो मानोना जोंना आइजोफोरा जोबोद बुरजा जाबायमोन जोङो हल सिङावहाय न' सिङाव मिटिंखौ लानो हायाखिसै आरो मानसिया बुरजाद्राय जानायनि जाहोनाव बेनिखायनो एसे अखा ख्रेब ख्रेब हानायबाबो बायहेरायावनो ओंखारनानै एसे ससे मिटिं लाबाय आरो सारमोनहा बुजायबाय माखासे बुस्थु दिनैनि मिटिंखौ मानि थाखाय लानाय जादोंमोन बेनि फारसे आरो बेनि उनावहाय मिटिं जोबखांनायनि उनाव जोङो माखासे जोंनि खाथा पत्र जाखिनि जोङो डकुमेन्टसफोर लांदोंमोन ग्रुपनि बेखौहाय सारमोननि आखायाव बायद'मोननि आखायावहाय होनानै जोङो मिटिंखौ नागारनानै फैबाय आरो मिटिङाव साहा लोंनानै गासैनि थाखायबो माननीय जोंनि पिन्टुराज पाठक बिथाङा जोंनि GRS बिथांखौ আপোনাক অলপ নিজৰ পৰিচয় দাঙি ধৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আৰু আমাৰ মাজত আছে जोंहा दायो मिटिङाव थांनानै फैबाय आरो लोगोफोर रेलि खालामनानै फैबाय ओमफ्राय खेबदोंना रेलि खालामनायखौ खेबदों दा नोंथांमोना नुगोन आरो औ नायखांबाय नायग्राफ्रा नायखांसिगोन दा जोंहा दा मिटिङाव थांनानै फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मिटिङावहाय जोंनो फोरमायनाय बायदिब्ला दाख्लैनि बिफां गायनायनिया बेयो 10,000 मोनफ्रोमबो ग्रुपआवहाय मोनफ्रोमबोथ' नङा बासि सोदों खोमा आरो जायखिजाया सोजेनबायनो आरो 10,000 ग्रुपआवहाय सोजेनबायनो दाख्लैनि बिफां गायनायनिया ओमफ्राय दाख्लैहाय मोनसे माबा सफैदोंमोन ना ग्रुप मोनफ्रोमबो गामियावहाय 20 जननि हरनाय बिदिनो माइ गायनाय दाउ अमा फिसिनाय बिदिनि स्किमबो सफैदोंमोन ना ग्रुपआवहाय सोरनाबा सानै सोरनाबा सासे ओमफ्राय गामियावहाय गासै 20 जन मोनफ्रोमबो ग्रुपनिफ्राय गासै 20 जन बासिनानै हरनाय बिदि फैदोंमोन ना दा बेनियाबो हाबसिगोननो आरो लोगोफोर नोंथांमोना सोर हाबखो
सोरना मोनजाखो उनावहाय आंनो खिन्था हरब्लानो जाबाय आरो जोंना आंनि नाम गैया दस्रानि नाम दङ ओमफ्राय बयखौबो मिलायलायनायनि गेजेरजों जायहा मोनदों रानलायनानै जानो थिनदों आरो नोंथांमोनहाबो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनहाबो सोरबा सोरनावबा मोनदोंब्ला आरोखि मिलायलायनायनि गेजेरजों राननानै जादो नङाबा दावराव दावसि जायो नालाय बिदिनो सासे एबा सानैया मोनदोंबा बिसोरल' जादोंबा दस्राफ्रा गाज्रि मोनलायनाय फैयोना ग्रुपावनो बयबो जयैनो खस्थ' खालामो ओमफ्राय सासे सानैयाल' मोनजाबा नोंथांमोनहाबो रानलायनानै जादो आरो जों लागोना हनै दावदानग्राया बयलार मोनखायो जोंना गोजानाव थांनाङा दा बिदिनो आरो लोगोफोर जोंना मिटिङा जोब्बाय जोङो फैफिनबाय ओमफ्राय माबायावहाय गामि दखानावहाय खाजा जानानै थांसै साहा लोंनानै दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ अब्ला भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो अननानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलायदो बाय बाय आंनि मेहेन्दिया बोराया फुर लानानै होदों नै आङो ओरैनो दाख्लैहाय सासे बिजावजालिया आंजोंहाय आखि फैजादोंमोन नालाय ओमफ्राय ओरैनो माबा गोसो जानानै आखि बोदलाबायदोंमोन आरो आङो सिन माबा आखिथलाबायदोंमोन दाना बोराया आखाइजों नारलाना होबाय बिदि जाबाय नै दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनै भिडिअआ